दिनैहाय जोंहा 2 नम्बर दतमा LAC नि इलेक्शन मेनेजमेंट कमिटि बेखौ दिनै जोङो दाफुंनानै लानो हाबाय आरो जोंहा दिनैनि जे इलेक्शन मेनेजमेंट कमिटि जाय मेनेजमेंट कमिटिखौ लानानै फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्शनावहाय मैखोमै बाहागो लानो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो जों कमिटिखौबो मोजाङै दाफुंनानै लानो हादों। दा जोंहा चेयारमेन हिसाबै जोङो बिद्याधर ब्रह्म चौधुरी बिथांखौ जोङो चेयारमेन हिसाबै लानो हाबाय आरो लोगोसे जोंहा कनभेनर हिसाबै जोंहा आमस एबा रन्जित नार्जारी बिथांखौ दिनै बे कमिटियावहाय जोङो बिथांमोननो बिबानखौ होनाय जाबाय। दा जोंहा बेखौनो जे फैबाय थानाय इलेक्शनाव जोंनि गासिबो कर्मकर्ताखौ लानानै जोंनि वार्कारफोरखौ लानानै आरो जोंनि बोरैहाय जोङो सोलिनो बोरैहाय मेनेज खालामनो दा बिथांमोननि नेतृत्वनि गेजेरजोंनो जोङो फैबाय थानाय इलेक्शनखौ दहाय होनानै बिथांमोननि दहाय होनानैनो जोङो देरहानो थाखाय जों साखाफारा जाबाय आरो बिभिन्न जे खामानि बिथांमोननि थ्रुयैनो जोङो मावलांगोन। जोङो बेखौनो रायजो राजानि गेजेराव बेखौनो जों खावलायहरनो सानदों जे फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्शनावहाय UPPL आरो BPF नि गेजेराव जों जागोन बेखौ बादाबादिया जागोन जों बेखौ मिथिनो हायो आरो बेजों लोगोसे जों रायजो राजाखौ बुंगोन फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्शनाव जाहाथे रायजो राजा बिथांमोनहा UPPL दोलोनो भटखौ होयो आरो जोंनि बिजाथिखौ देरहासार खालामहरो। मानो होनोब्ला थांनाय BTC इलेक्शनाव रायजो राजा बिथांमोनहा BPF दोलोनो मेन्डेट होदों। BPF दोलोखौनो BTC नि सरकार दानो थाखाय खाबु होदों। जों बेखौ गनायनानै लादों। दा जिहेतु पावारखौ बेलेन्सआव दोननो थाखाय मोननैबो पार्टिखौ नांगौ जानायलाय जोंनि UPPL दोलोनि जे बिजाथि जाय बिथांमोनहा बिजाथि दिनै नमिनेटेड जाबाय बिथांमोनखौ जाहाथे रायजो राजा बिथांमोनहा भट होनानै आसाम एसेम्बलियाव दैथायहरो बेखिनिखौ आङो दिनैनि हाबाफारिनि थ्रुयै एबा कुसुगाव ब्लक UPPL दोलोनि आं रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायहरनाय थाबाय।